बे आंनि नाइटिमोन आरो ओमफ्राय आङो बेखौ हास'नानै माने रेपार खालामनो सानबाय ओमफ्राय बिनि ससेखौ आं मामाखौ गानहोनायदोंमोन माबायदि नुयो होननानै मामायाबो गानबाय ओमफ्राय आङो बेखौनो नायनानै मिनिदोंमोन आरोना ओमफ्राय बेसेबाङावनो माने मामाया आंखौ थांनानै पुदिना खाना लायथां बाथोन जानो होनना होनबाय आरो एंख्रं सावदोंमोन नालाय मामाया ओमफ्राय आं खानानै लायबाय जोंहा पुदिनाबो दङ आरो मामा लाहा ओमफ्राय बेखौनो खाना लाना हायखांनानै आङो सुनानै मानानै होबाय आरो बेखौ ओमफ्राय आङो बेबायसानो जनानै आङो जाफाबाय आरो मामाजों आं सिगांबो बेबायदिनो मोनदे लोगोफोर माने मामाया सावोबोला आङो जनानै बेबायदिनो अहायागौ माने जाबाय थायोमोन आरो ओमफ्राय दिनै गोसोखांना जों मामा दा होनदों बेखौनो रायलाय माने जागासिनोमोन आरो जोङो ओमफ्राय बेजोंनो लोगोसे साहाबो मामाया बनायनानै होबाय मामायाबो जोंहा बांसिन अरदाबावसो सङो आरो गेस थाबाबो बिनिखायनो अरदाबावसो मामाया मावदोंमोन आरो ओमफ्राय जोंनो ओंखाम हारिबो खुरना होबाय आंथ' ओंखारखांबाय ओमफ्राय मामियाबो माने ओंखारसिगोन आरो ओमफ्राय मामिया आंखौ ओंखाम हारि जाखांनानै गाइखेर लोंनो होबाय ओमफ्राय आंनि हासबेन्डआबो बोरायाबो आंखौ लायनो थाखाय सहैबाय दिनै थारमाने जोङो न'आव थांफिनलायनांसिगोन आरो लांफैबाय जोंखौ मालिकआ न'नि मालिकआ बेनिखायनो जोंहा थांनो रेडि जालायबाय न'आव थांफिनलायदोलाय बेयाव फैबोला दसेबाबो एसे आराम मोनदोंमोनलायनो खिन्थु दा न'आव थांनानै आरो थाहैफिनलायदो गारबोनो बायो आरोना थांगौ हाबा मामाखौ बोरैबा नाङो ओमफ्राय लामायाबो ओरैबायदि हामा जाजोब्बाय आरो बे लामा फिसाथिं ट्रेक्टर हारि सोयो माबा सोयो ओमफ्राय खस्थ' मस्थ' बेबायसानो आङो न'सिम सफैबाय बे जोंहानि न'नि लामा ओमफ्राय न' मोनबाय ओमफ्राय न'आव फैना आं मा खालामो बे भिडिअखौनो देखायलाय